बेरे फुंजानि थे उन्दुना सिखारनानै देलाया मालायानो फैलायबाय नोंथांमोनजों नुजाफैलायबाय मैगं सायदों आं लोगोफोरनै ओंख्रि गैया जादों बेखौनो खारै जानोसै जों मारै आखाइ मा जादों आखाइलाय आयो र' थांब्लेदलाय थां नानि नासुफ्रा माबा जादों बेखौनो बायख्लानानै दङ नमा रामब्रामाव जिरायनानै नोंथांमोनजों नुजाफैलायबाय गुरब्लानो देलाया मालायानो नै आसा खालामो लोगोफोर नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै नै जोंना न'आ जाहांबाय साफा खालामनांगौ दङ बेफोरखौ मैगं बासिदों आं बाहाय जिरायनानै नै प्लास्टार खालामथ'वाखै आरो खालामनो नागिरगासिनो बेखौ इथाफोरा माराम जाजोब्बायना बेखौ खाजोबनांगौ आरोखि खामानि दंबावो गोलैगोन मामि ओंख्रिया माबे ब्लेडआ आं मिथिला हानांसिगौनो गावखौनो आसुफ्रा एसे गावलांदों बेखौनो गिनानै गाबख्रावगासिनो बोरै हट हाबा बे मैगङाव हाबा आसुफ्रा बे हो नोंनि एक्टिंखौ नायगासिनो आं मिथिबाय anda gini kan Hana hoखांबाय लोगोफोर माबा मैगं सायनोसै आं दे दा नङाबा बोराया रागा जोंगोन ओंखाम मोनजायाबा आसुलफोरा नायदो आदार बिनाया आयै बाहेरावनो थांला फैदा होनांगौ बिसोरनो एसे र' बिसोरनो आदार होफैग्रोन दे र' आदार होनोसै आं बिसोरनो जादो बोरै मासे बोरै बाथारखो जादो न'निफ्रायनो थांला मोनजाबाय थानायखाय ओइ जादो सोरनोबा नांगौबा 600 हरगोन आं लोगोफोर लांफैद' नै मेरला दं आरो दंबावोसो माइ बारियावबो आदार जाहैदों अन्थाव बाथावनो भिडिअ खालामबाबो रायज्लायनो रोंलायलाङा लोगोफोर लाजिनाय मोनो आङो बिरादनो खुनुरुखुमसो बानायनाय बायदि मोनो आरोखि मा जायोथाय बायो लाजियो खामानि दङ मेरला ओंखाम ओंख्रि संगासिनो आङो बोराया दाबो फैला गारि सालायहैदों टाउनाव दा आरो ओंखाम जाखांनानै बेफोरखौ साफा खालामनांगौ फुनांगौ खामानि दं आरो हा होनांगौ अन्थाइ दोसोनांगौनो बाथामफोरा जाब्लाजोबनानै दङ गरमाव आयौ थैखागोनसो दुगैस्र'बाय लोगोफोर गोलोमनानै ओंखाम ओंख्रि संनायाव सान्दुं बारायनायाबो गरम अयथासार ना दुगैस्र'बाय एसे थान्दा मोननानै दाम गैया दुगैबाबो सेस थानो हाया नै गरमानो आयु थैखागोनसो ओमफ्राय नै आं बोरायखौ नेदों आं ओंखाम जानो दाबो फैला बोराया जा देन्जार जादों दिनै खामानि मावनाया दुगैबाय खर' साफुन गोजा सुनो दासो सुहैफिनबाय आरो मा जाबावदों आरो बन लाबोनाया ओंखाम संनायाव अरदाबाव सोनांगौ दाना खल गुदियावसो सोहैबाय एसेबां देन्जार जादों आंना खलावसो सोहैदों बनखौनो खल गुदियाव मिनिथावखा मा सानो जानो नागिरबाय जों नै आंनि ना एवनाय नायदो आं बोरायजों दा बुथारजाखासिगोन एथ' मोजां गथा ना लाबोबाय गेब्लेहोजोब्बाय ना सोरनाबा मेगनानो गैला नानिया दैबो लाबाय बेयावनो जासावलाबायनोसै
जिरायनानै जों ओंखाम जाग्रोसै लोगोफोर नै नानिजों आंजों जों बोरायखौ नेबाय थाला बोराया एसे लेट जागोननो गामियावसो दंहैयो लोगोफोर जों जाबाय थानोसै लोगोफोर बिदिबा दाहाय लोगो मोनफिनगोन नै नाया नै जाबाय थानोसै लोगोफोर जाखांनानै लोगो मोनफिनगोन नै दे अबस्था गैया नाया अखा हानाया लोगोफोर माथो सान्दुंसो ज्राम जाबोलायगौ नै एसे थान्दा मोनदोंमोन अखा हानायखाय गैला जाख्लाबलायसिनो एबार गरम जालायसिगोनलाय नै नालायबाय दुगैखांनानै नै मोसौ लांनो फैलायबाय दिनै मोनालायबाय आं मोसौ लांफैनाया आयौ दा हाखु दाखु जाबाय आं खेला नाय मालाय खेला जादों क'क्राझाराव खुंथाय दा जोंहा रायलायनोसै सानैबो भिडिअ नै आंना गोसथोनायाव हनै थांबाय लाजिबावो गावनि क'क्राझाराव खेला जादों लोगोफोर सोर सोर खेला नायनो फैखो गैया आंहा थांनो मोनासै सानफा थोरला न'आवनो खामानि मावनानै जिरायनोनो मोना हा फैदा भिडिअ रायलायनोबा मोसौ लांनो फैदों लोगोफोर आङो दिनैनि भिडिअखौ बिदिब्ला बेयावनो फोजोबनोसै दे सनाफोर लोगो मोनफिनगोन नेक्स्ट भिडिअ आं बिराद हाखु दाखु जासोबाय ओंखाम ओंख्रिबो संनांगौ बाय बाय